गोबाव सम खामानि मावबोदों। थांनाय एलएसि इलेकसनाव लरेन्स इस्लारि सारनि जानानैनो आङो गोबां खामानि मावदों आरो देरहासारनायखौबो आं लाबोदोंमोन। आइजोफोरनि जानानै, आइजो गांखंनि जानानै आङो सेल्फ हेल्प ग्रुपफोराव आङो गोबां खामानिखौ मावदों आरो देरहासारनायाबो मोनदों। दा थाङै थुङै आङो खामानिखौ मावनानै माने ओरैबायदि वर्कारफोरखौ जेबो उदिस लायै बा मोजां खबर लायै बेबायदि जानानै थाबाय थानायाव माने बेवहाय आं जेबो मिजिंखौ नुहुराखिसै। आरो बे थांनाय 5 बोसोराव आं ओरैबायदि नाजादोंमोन, खारन बैसोआ नेनानै थाबाय थाया। साखरिनि थाखाय आङो जे आङो टेट पास जानानै दंमोन। बे टेट पास जानानै थानायाव आङो सानदोंमोन कि बे 5 बोसोराव आंनोबो प्रमद बर' सारा एपइन्टमेन्टखौ होगोन होननानै। नाथाय ओरैबायदि डिप्राइभ खालामनानै दोनबाय। बे डिप्राइभआव आंहा मोनसे बुहुद माने शक जादों। बे शकआ दिनैसिमबो आं माने खाराखै। आरो आं ओरैबायदि माने गुबुन गुबुन माबायावहाय आङो नाजादोंमोन, माने न'खरनि जानानै अबेबा सोरनिबा खामानिफोरखौ आं मावफुंहोनो बा आं पार्टि लिडार हिसाबै जे आंबो माबा मोनसे मोनगोन नामा, बेबायदि साननानै माने फिसाफोरनि गेजेराव बा बिदियाव आङो नाजादोंमोन। नाथाय जेबो आंनि नायफिननायखौ आं मोनाखै। दा बेयावहाय आङो सानबाय, दाथ' सरखारानो गैखाला काउन्सिलाव। आरो नैबे एमएलए इलेकसनाव आङो नुबाय, माने गासैबो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरानो माने बिपिएफ हानजायाव जइन जाफैजोब्बाय। दा बेयावथ' आं जेबो मिजिंखौ नुहुराखिसै। बिनि थाखायनो आं सानबाय, माने आंखौथ' आरो नायफिनखायाखिसैनो 5 बोसोराव, आरो मा नायगोन? बेखौ आङो साननानै आङो दा मोनसे सिद्धान्त लाबाय जे बिपिएफआवनो आङो जइन जानानै आङो जेरैबायदि मावदोंमोन इउपिपिएल आव थानानै, इउपिपिएलनि सरकाराव थानानै आं गोख्रोङैनो हाबाखौ मावदोंमोन। ओरैबायदि आङो खामानिखौ मावदों आरो गोबां समाव ओरैबायदि माने गावनि लिडारनि, गावनि मावथि लोगोफोर, जायफोरा आइजो गांखंआव दङ, बिथांमोनाबो ओरैबायदि माने एसेयावनो एसेयावनो बोराबलायनाय बेबायदिबो जाबाय थादों जोंनि गेजेराव। ओमफ्राय मावनो खाबुखौ होआ, मावनो जाय मानसिया सिगाङो बे मानसिखौ माने खाबुखौनो होआ। दा बिनि थाखाय मानो खाबुखौ आं मोनाब्ला आं मानो मावनो, बेखौ साननानै आङो गोख्रों सिद्धान्त लाबाय जे आङो बिपिएफआवनो आं जइन जानानै आं हाबाखौ मावसिगोन होननानै। आरो बिपिएफनि जायनाखि मेडाम, दाथ' जोङो बिपिएफ सरखारनि जाया एलएसि माने बिजाथि, बिथाङाथ' मेडाम मा होनो सिउलि मेडाम। थ' बिथाङा हिनजाव जानायलाय हिनजावफोरनि दुख सुखखौ बांसिन मिथिगोन आरो बिनो जोंनि गासिबो मा होनो दुखु निदानफोरखौ बोखारनानै होगोन। आङो बेखौ मिजिं थिहरनानै आङो सिउलि मेडामनि जानानै खामानि मावनो थाखाय आङो फैबाय।